ओरैबायदि गोथाव जादोंना लोगोफोर जायफोरा बानलु गोसा गोखै जानो मोजां मोनो बिराद मोजां मोनखागोन आरोना बेथिंबो गोखै थाइबें बानलु गोसा आलु जोब्बाय न'नि बानलु नालाय फोराननानै देनानै दोननाय काला नमक ओमफ्राय नर्मेल संख्रिखौबो एवफाबाय बानलुजों ओमफ्राय देनानै दोनदो जि गोथाव मोनो हाय लोगोफोर दासो सिखारो नालाय आं लोगोफोर दिनै फुंनिफ्रायनो ब्लग खालामनो सानबाय आं नायलांदो लोगोफोर नै लोगोफोर खोनालानै सिखारबाय स्कुलाव थांनांगौ गैया ले खावलाया मा जादों इथिं ले खावले खावले इथिं आयु सोरजोंबा किस खालामजागोन नामा नोंनि खावलायाव नायलाय आयु सिना थैदो Didi tap tap Annas tar du lille mycket Mamma, Susanne Hallå Kembali Ini menani Rasmani Daim Rasmani Dali Kishmani Bukan 사실 안 시즌하네 배를 풍잖아 नैथिं खुनाला ओंखाम जाबाय दं इनो बेरखम जानाय दाबो जाखाङा बाबा आयु लेथ्रा खालामजोबना दोनबाय नों टेबोला ओमफ्राय लेखाखौ सोबाय खुनाला स्कुलाव थांनो रेडि जाबाय दं खुनाला ओंखाम जाखांबाय टिफिनाव मा लाखो नों दिनै नोंसिनाथ' बावलि लांनो मोनामोन बे लोगोफोर इसना पेकेटनि बुस्थु लांनो मोनामोन नालाय सिगाङाव र' दे हिमालिना नायनि नायलाय लोगोफोर हिमालिनाया मायाव उन्दुबाय दं हारसिंनो Mami, Nima, yang nak kambai kemana piste lu betul.
लोगोफोरजों सिथावा माबाय नै दैनि सिथाव रेडि साहायाबो रेडि गाइखेर साहा बोरैबा नुदों कालारा मोगथाव जि मोजां बोरैबा गोसोमसिन नुदों मबाइल बाबानो होनोसै फिल्मखौनो बाबानो होनोसै नोंना जुताया लेथ्रा जायो हो Sekolah mana? Ya pusat doh. Pusat doh. Nah, sampai tua atau sampai? Ni mama. Setahu jangan sedih ni manis kan dong lihat nilai. Suna. Ni mah. Pas sudah sih senaman nilai. Untuk suna pista jangan sih dah. Ini setahu jangan sih malinnya. Mama, oh yurin balik mati sikar lwgwfwr ya ke fungawno sikarnaनै उन्दुफिनदोंसो मानसिया सिखारनानै उन्दुफिननानै थाबाय मालाय नासोना हिमा मामा हिमा Sikado manis udah nang hayam ma. Sudah lem pensil box ke sudah nasi apa? Oi, mana sudah nang Gusto. Oi, sikado bukan pensil lagi mikimen. Ini apa sih? Harus lo sama sih. Ikutin, hati mu bercakap. Tinggal apa? Nah lah, 10 sama lagi ber. Tap, pido, akhdo, kariau. Lazy sana. Bibiya dana lain tangnai dongman dana. Lainnya masa nih itu balik beri ini setengah lagi Gusto masa dulu Uy ini setengah lagi itu masa lagi kena bete ini Gusto Sado lwgwfwr yang hazan sih berdiri di situ mau bisa dan itu itu gak full sangat 사실 내 시도로 habbe ina lwgwfwr fungau lisi tarbanayno sinda imnay dipstakham haldi si manadna lasma gangiyaw haldi hoyakhै lwgwfwr ngane गामियाव सुननानै लाबोनाय नालाय माइरंआ
मेचिनाव हालदै देदोंमोन ना माने अन उनग्रा मेचिनाव ओमफ्राय इयाव हालदै थाबाय नालाय ओमफ्राय माइरं हुनबाय नालाय गोमो जाखाबाय मोजां जाखाबायना जोंना कालारा हालदै होलायनांलानि ओंखायनो अनानो गोमोखा नायलांबाय थादो लोगोफोर दे लोगोफोर अननानै जायफ्रा गोदान आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय ओमफ्राय लिंकखौबो अननानै शेयार खालामनानै होबानो जाबाय दे लोगोफोर थाबैनो आंनि चेनेलखौ 2K खालामनानै होबानो जाबाय लोगोफोर आं 2K जाबासो ओरैनो केक फिसा हानसै आरोना सेलेब्रेसन खालामसै जोंहा आंनावथ' 1K जाबाय आं खालामाखै मनिटाइजबो जाथ'वाखै नालाय लोगोफोर ओमफ्राय 2K जाबासो खालामसै जोंहा ओंखायनो थाबैनो लोगोफोरा आंखौ सापर्ट खालामबानो जाबाय जायफ्रा गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय आरो आंनि भिडिअखौ मोजां मोनाखैबा खेबसे लाइक खालामनानै होबानो जाबाय लोगोफोर दे नायलांबाय था लोगोफोर दिनै मा जायो बिदिनो आं दैलि ब्लग होनो सानदों आरोना ओमफ्राय हायोना हाया नोंथांमोननि सापर्ट दंबाथाय आं हागोन आंखौ बिदिनो सापर्ट खालामलांबानो जाबाय लोगोफोर दे माखा दैलि बेसेबा बुरजा बुरजा जि माखानो गथ'फोर नालाय गेलेनाय गानस्लायलाय आरो हिमालयनायाथ' दाबो हासुनोनो रोङा नालाय हासुलाजोबो ओमफ्राय जियानो जि बुरजा बुरजा जायो नै लोगोफोर आं जि सुनसै दे ओमफ्राय दुगैनोसै लोगोफोर नायलांबाय था आंनि भिडिअखौ जोबजासिम दे लोगोफोर दुगैखांबाय आंहा नै जि माखा सुखांबाय जि बुरजा जि गथ'फोरनि एबार ओइ खुनालनि बाबा फैबाय नालाय साहा फुदुंनानै होनोसै लोगोफोर स्कुलावबो दोनदोंमोन नालाय खुनालखौ नायलांबाय थादो लोगोफोर आं भिडिअखौ जोबजासै जि माखानैथिंबो खावसे फोरानबाय होननाय लोगोफोर नै लोगोफोर बिथिं ब्रेड एवनो नागिरदों नै खुनालनि बाबा जानो नागिरदों बिदिनो सासेया बासन सुगासिनो दं सासेया दाउदै मोनजायैनि गाबदों बेखौ जानो नागिरदों हांसोनिसो मोनजाया हांसोनि दाउदैसो नालाय दाउनि दाउदै गैला इम'स्ट' फिसा गला माबा जाजोब्बाय बेखौ जासै लाय नै दाउदै मोनजायैनि हांसोनि दाउदै लोगोफोर नै दाउदै मोनजायैनि बोराबफोरखौ बेस्रा मामि दाउदै गैला ना सुना हांसोनिसो लोगोफोर हांसोनि दाउदैया होजाया नालाय गथ'फोरनि दाउदै मोनजायैनि फुनांथार बिफानि एवदो नालाय दाउदैखौ हांसोनि दाउदैखौ एवदो नालाय बेखौनो जानो नै जेबो जाला बिबौआ चिप्स जासिबाय चिप्सबो जाया केक जासिबाय केकबो जेबो जाबाय दाउ सुना दाउदै मोनजायैनि बिदिफोराबो गथ'आ सोरबा साहा होबाय नै दाबो लोंफैबावा आसला ओंखाम एवनाय बिदिनो जायो फुङावनो जानानै लाखाय सानजौफुआव बारा ओंखाम जानो नागिरा जाबाबो ओरैनो बा बेफोरबायदिखौसो जानो हायो ओंखामखौ जानो हाया खुनालनि बाबाया अनसुमा मानो लोंफैयाखै साया ओमफ्राय गुसु जाजोब्बाय दे गुसु जाजोब्बाय लोंफैद' साहा लोंफाबावनोसै आंहा लोगोफोरनो इसेल' लोंसै आं दहाय खेबसे लोंखांबाय दा खेबनै नै जाद' लोगोफोर नै हिमालयनिया दाउदै मोनजायैनि बोराबनाया थालिर मोनजानानै स्रि जाबायना मामि थालिर जानो बिराद मोजां मोनो लोगोफोर
ओमफ्राय गगा मोनबाथाय एसे दिगदार जायोना गथ'फोरनो गगा मोनहां जादों मानसिया ओंखायनो बिराद मोजां मोनखायो थालिरानो फेभरेट नायनि जेबो जाखायाखैमोन आरो बावलिबो होनोमोन चिप्सबो होदोंमोन नों जायाखै जाया बिगुर मानो जाजोबनो नागिरो थालिरखौ लोगोफोर दे दे जादो दे नोंथिं नायलाय बा मालाय एसे थालिर जादो बे नाना गाबना मेगना नायलाय गाबना मेगनानो मोदै ज्राम मोदैयानो मेगन मुसुरनानै सिथाबजोब्बाय दे जादो दे मामि जादो लोगोफोर नै सानजौफुनि ओंखामखौ संनो नागिरलायबाय जोंहा हाना लाजोबखाबाय नै गोखाजों आलुजों भाजा एवनोसै ओमफ्राय नैथिं सिब्रु आलु नै सिब्रु आलु हाखांनानै सुखांनानै लानानै नैथिं खान्थाल बेगर होफैनाय नैथिं ओमफ्राय ना गोरान लकेल लोगोफोर नै सामब्राम सुमब्राम हानानै लाखाबाय एबार संबाय थानोसै नायलांबाय थादो दे लोगोफोर फिसायाव खान्थाल बेगरखौ रुना लाग्रोनोसै दे नैथिं गोखा एवनोसै गोखा जागासिनो दं नैथिं रजेया साहा फुदुंबाय दं आदा जानाय फैदों नालाय न' खाथिनि नै मोनलोंलायनोसै आंहा खेन्थाम जानोसै साहा लोंनाया फुंनिफ्राय नैथिं गोखा भाजा लोगोफोर भाजाया मोनबाय आंना लोगोफोर नैथिं ना एवथ्रमनानै लानोसै ना गोरानखौ खान्थाल बेगर र' ओंख्रि संनाय खोमा दै होनोसै नै आंना सिब्रुजों ना गोरानजों मोनबाय एबार नै टमेट' हानाय ओमफ्राय नै खान्थाल बेगरखौ संनो नागिरबाय टमेट'जों संदोंमोन खान्थाल बेगर एवगोरनोसै रुना लाखादों नालाय लोगोफोर खान्थाल बेगरा आंना टमेट'जों खान्थाल बेगरजों मोनबाय जि गोथाव जाखाबाय लोगोफोरनि एसे गथा गथायैनो दोनदो बेगरखौ खान्थालनि बेगरखौ नायदो गोथाव जायो टेस्टि सान्दुंबो बांद्राय नङाबा जि गरमसो नै फाग्लाया जोंना ओंखायनो मा जानो नागिरदों नाय लोगो थाइजौ खाजि बिराद गोथावखा लोगोफोर बेखौ फ्रिजाव सोनानै दोनदो मोनसे हाखानानै गुसु जानोसै दा ओमफ्राय नै बेखौ मस्ला संख्रि मा मिथिगोना संख्रि फानलु काला निमक ओमफ्राय नरमेल संख्रि होबाय आरोना एवनानै बानलुखौबो एवनानै मोनथामखौबो देनानै दोनदो आरो बिराद गोथाव जाखायो खाजिफोराव होनानै ज' होबाय आरो देखानानै दोनदो आरोना एवनानै न'आवनो बानायनाय मोनखोना लोगोफोर थाइनायाव सेरनोसै आरोना नै
थाइबेंआव सेबबाय आरो बेफोर बेखौबो बुरजा जासिगोन जानोसै एवजोब्बाय नैथिं आखायावसो जानोसै लोगोफोर ओरैबायदि गोथाव गरमावसो जायोना जाया जायो थाइजौ जायफ्रा बानलु जानो हाया बे बानलुआ माने गोसोम गोसोम जादों माने एवदोसो जानाय लोगोफोर बानलुखौ ओंखायनो गोसोम गोसोम जानोसै लोगोफोर खुदै गजोब्बाय नामा सोरनाबा सोरनाबा गरमाव जि गोथावखा मोजां गोथाव गोसा बानलुआनो गोरानलै एबार थाइबेंआनो गैला बानलु गोसाखा रोजे रोजेआबो जानो नागिरदों ओरैबायदि गोसा जाखादों गोथाव जाद्राया जाद' गोसाखादे न'आव देनायना ओरैबायदि गरमाव दा फैनाय बायदि खुनालखौ लायनो थांनो नागिरदों लोगोफोरा आंहा गेरेजसो जागासिनो दङ खेवनानैल' थांबा थांगोन आं खुनालखौ लायनो थांनो नागिरदों नालाय आंहा नै नोंसोर जायोना जाया लोगोफोर बिदि जायोना जाया बिदि थाइजौ गैयाबाबो थाइबेंआनो जि गोथाव जाखायो लेमन सेबबाय नालाय लोगोफोरनि गरमाव फ्रिजाव एसे दोनदो गुसु गुसु जादो गोथाव जाबाय